बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव दंफैयो खैराबारि हालामनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव। हिरिम्बा बाथौ थानसालिया बड'लेण्डनि उदालगुरि जिल्ला बेन्दोंनि खैराबारियाव थानाय सिनाखना गामियाव फसंजादों। बे थानसालिया जोबोद समायना आरो बे समायना मिथिंगायावनो जोङो दिनै लोगो मोननो हादों बर'नि सासे लाइमोन लिरगिरि सेल्फ मेड रानि बर'। बिथाङा दासान्दि बर' थुनलाइयाव गावनि थुनलाइ सोरजिखौ बावसोमगासिनो दङ, लिरगासिनो दङ। सानफ्रोम बिथाङा थुनलाइजों सोमोन्दो लाखिबाय थादों। थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव बिथाङा जोबोद नांथाबबाय थादों। बिथांखौ जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बरायनाय होदों, बिथांनो खुलुमनाय होबाय। नोंथाङा आथिखालाव सासे राफोद लाइमोन लिरगिरि। नोंथाङा बर' राव थुनलाइयाव गोबांथार थुनलाइ सोरजिनानैहाय बर' थुनलाइखौ सिबिनो सिगांबोगासिनो दङ। गिबियावनो जों नोंथांनिफ्राय नोंथांनि बाथ्रा जों मिथिना लानि। नोंथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि बाथ्राखौ नोंथाङा फोरमायदो नोंथांनि रावजोंनो। औ सार, खुलुमबाय। गासैनिसिमबो गोबावैब्लाबो मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। एक्सुवेलि आङो नै खैराबारि हालामनिनो नै हिरिम्बा थानसालिनिफ्राय एसे थांबानो मोनो जोंनि गामिया, खोला सिमलिबारि। आंनि आफानि मुङा मुस्रि देहिराम बर', आइनि मुङा मुस्रिमा प्रमिला बर' आरो आंहा आब' सासे दं, फंबाय सासे दं आरो जों नखराव गासै साबा। आङो उन्दै समनिफ्रायनो माने एमइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो लिरनायखौ सोलोंजेनदों। एक्सुवेलि सोरनिफ्राय सोलोंदों होनबा आंनि आफायाबो माने लिरोमोन आगोलाव, खिन्थु आगोलाव बिदि बिजाब साफायना सेबखांनाय बा बिदि मेगाजिनफ्राव सेबखांनाय हुदाया गैयामोन नालाय आफाया माने लिरनानै दोनदोंमोन आरो। ओमफ्राय बिदिनो सानसे मोनबाय आफानि लिरनायखौ, मोननानै माने आं नायबाय आरो बे सोर लिरनाय होनना सोंनायाव माने आंनो लिरनाय बिदि होननानै बुंबाय आरो नायबाय जे माने बिराद मोजां आरो। ओमफ्राय खन्थाइखौ नायबाय आं, नायनानै माने बिराद मोजां मोननानै उनाव आंबोथ' बिदि लिरनो हागोन खोमा बिदि सानबाय आङो। बिनि उनाव आं लिरनायखौ स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय माने आं देखायबाय आरो आफानो फार्स्ट खन्थाइयानो सैगो रायजो होननाय मोनसे खन्थाइ लिरदोंमोन आङो। ओमफ्राय बे खन्थाइखौ लिरनानै देखायबाय पापानो। ओमफ्राय बे बुंबाय जे जायाखै बारा, एसे होबावनांगोन बिदि होननानै। ओमफ्राय माने आं मोननैसो लाइन सोबावनानै देखायफिनबाय आरोबाव, बिदिसो जानांगौ बिदि होनना बुंबाय आरो। बिनि उननिफ्राय माने बिनि उनाव आं जेब्ला माने क्लास 8आव फरायबाय थादोंमोन, आंनि लोगो सासे बुंबाय जे जोंना आबसुआ मेगाजिन दिहुनगोन। आब'फ्राबो माने बे टाइमाव जोथोन होननाय मोनसे मेगाजिन दिहुनदोंमोन आरो। बे जोथोनावनो आंनि फार्स्ट खन्थाइया सेबखांजादों आरो। ओमफ्राय बे बुंबाय नालाय जेनेबा गाव लिरनाय खन्थाइफोर सल'फोर बिदि हरोबा हरजागोन, बेखौ जों बिजाबाव सेबखांगोन बिदि होननानै बिनाव हरबाय आङो। साननैसो उनाव नुबाय आंनि माने लिरनाया खन्थाइया बिजाबाव सेबखांजादों। गोसोआव बिराद गोजोननाय मोन्दों। न'आव फैनानै आइमोननो दिन्थिफुंबाय आरो जेनेबा नै आं लिरनाय खन्थाइया बेयाव सेबखांजादों। बिनि उनाव गोसोआव माने जोबोद गोजोननाय मोनबाय। बिनि उनाव माने मालायफोरनि सुंद' सल' बिराद फरायोमोन आङो मेगाजिनफ्राव। ओमफ्राय सुंद' सल'फोरखौ फराय आं सानबाय आंथ' सुंद' सल'बो लिरनो हागोन खोमा होननानै। क्लास 9आव लिरदों आं सुंद' सल'खौ, फार्स्ट सुंद' सल' क्लास 9आव। बिनि उनाव दा आङो माने बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै दासिम लिरगासिनो दं आरो सुंद' सल'फोरखौ। नोंथाङा बिजाबबो सेबखांबाय? औ। दासिम गांबेसे बिजाब सेबखांखो? आङो सार 2018आव गांसे सुंद' सल' बिजाब दिहुनखांबाय, बिनि मुङा जाबाय लाफिनजायै खिथेर। ओमफ्राय दा नै 2020आव आरोबाव गांसे सेबखांनो थांगासिनो, माने जाबाय अलरेडि खामानिया, माने गाबोन बेखेवगोन दा जाबाय थानाय साहित्य सभायाव। आगोलनिया जाबाय माबामोन लाफिनजायै खिथेर, एन्ड नेक्स्ट बिजाबा जाबाय उन दाहानि अर, गांनैबो सुंद' सल' बिजाब आरो सार। नोंथाङा जुरिजेनदोंमोन खन्थाइजों। औ सार। दा नोंथाङा माने सुंद' सल'खौनो बांसिनै लिरनो लादों। औ सार। नोंथांनि सोरजिनाय बिजाब मा बिजाब लादों नोंथाङा आखाइयाव? सार बे आंनि सुंद' सल' बिजाब लाफिनजायै खिथेर। लाफिनजायै खिथेर सुंद' सल' बिजाब। नोंथांनि गिबि लिरनाय बिजाब बेयो। औ सार। आरो गाबोन नोंथाङा गांसे बिजाब बेखेवनो लाबोदों। औ सार। बे लाफिनजायै खिथेर सुंद' सल' बिजाबाव बांसिनै मा थिमखौ स्ट्रेस होनाय जादों? बे लाफिनजायै खिथेर सुंद' सल' बिजाबाव बांसिनै प्रेजेन्ट सिटुएसन, माने जेब्ला आं लिरदोंमोन बे टाइमनि प्रेजेन्ट सिटुएसन। एक्सुवेलि बांसिन सल'आनो बेयाव थानाय सल'आनो हाइ स्कुल फरायबाय थाबा लिरनाय आरो। ओमफ्राय माने जुदियाव आं स्ट'रिखौ क्लास 9आव जागायदोंमोन, थेवबो बिनि सिगाङावबो माने जुजिबाय थायोमोन, एसे एनै लिरना दोनबाय थायोमोन। आरो बे टाइमाव माने जों मोनसे आन्दलन मोन्दों आरो 2008आव ना मा जादोंमोन बेयो, मुस्लिम सावनाय, जोंनि बिथिं माने सावजादोंमोन बहुत। बे मोनसे आन्दलनखौ स्ट्रेस खालामना लिरनायबो मोनसे स्ट'रि दं आरो बेवहाय।
ओमफ्राय माने बेनि सल'फोराव माखासे माने लाइमोन गथ'फ्रा माबायदि गाज्रि लामाजों थांदों माने समाजनि मानसिफ्रा माबायदि माने बे टाइमाव इलेक्सन जादोंमोन ना सार माने फार्स्ट इलेक्सन जादोंमोन नै माबानि बिटिसिनि फार्स्ट इलेक्सन नङा माने बिजेपि सरकारजों लोगो जानानै आबसुआ जे इलेक्सन गेलेदोंमोन बे टाइमाव बिराद माने इनइकुवेलिटि जादोंमोन ना सार समाजाव बिखौ लानानैबो लिरनाय मोनसे स्ट'रि दं आरो बेवहाय ओमफ्राय बिदिनो माने माखासे सुंद' सल'आनो बे टाइमनि सिटुवेसनखौ लाना लिरनाय आरो ओमफ्राय माखासेयानो खायसे खायसे माने समाजनि माने लोब्बा गोनां ओमफ्राय खायसे खायसेया माने न'खराव माबायदि दावहा जायो आरो खायसे खायसे माने समाजनि ससियेल वर्कारफोरा माबायदि माने प्रब्लेम मोननांगौ जायो मोजां खामानि मावनो थांनायाव सोरजोंबा सोंखारि जानो गोनां जायो ओमफ्राय माने खायसे खायसे ससियेल वर्कारफोराथ' गावनि नांगौखौ गासिखौबो सेक्रिफाइस खालामजोबनानै समाजनि खामानियाव नांथाबो बेफोरबायदि खामानियाव माने बेफोरबायदि माबाफोरखौ सावगारिफोरखौ बेवहाय दिखांनो नाजानाय जादों आरो बे माने सुंद' सल' बिजाबाव औ सार दोंबेसे खन्थाइ माने सुंद' सल' दंबाय बेवहाय दोंजिबा दं गासै दोंजिबा सुंद' सल' दङ आरो गाबोन जे नोंथाङा बेखेवना लादों बिजाब बेवहाय दोंबेसे सुंद' सल' सार बेवहायबो आङो दोंजिबाखौनो होदों दोंजिबायानो आरो बिनि टीमा गुबै थांखिया मामोन बे बिजाब दा लानाय दा नेक्स्टनिया बेबो एक्सुवेलि नै दाथ' सार मडार्न जाबायना जुगा ओमफ्राय माने मडार्न जुगाव माबायदि एक्चुअली बेयावबो खायसे खायसे माने फेमिनिजमनि खोथाफोर दङ एन्ड मेल डमिनेसननिबो बेयावहाय खोथाफोर दं एसे सेमानो खिन्थु स्ट'रिया एसे आलादा माबा लिरनाय आरो जेनेबा आंनि नोजोराव आरो बेफोर जाबाय हाइ स्कुल फरायबा लिरनाय दा आंबो एसे माने एसे माबायाव फैबाय नालाय मेचिउर्डआव फैबाय नालाय ओमफ्राय बे स्ट'रियाबो एसे बेलेग बायदि आं मोनदाङो आरो आंनि नोजोराव नोंथांनि सोलोंथाइ आंनि सोलोंथाइया दायो आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव MA फरायगासिनो एबार जोबगोन मा डिपार्टमेन्टआव इंलिसाव सार इंलिसाव नोंथाङा इंलिस डिपार्टमेन्टनि सासे फरायसा नाथाय नोंथाङा बर' थुनलाइ लिरगासिनो दङ औ सार बे माबोरै जाखो सार एक्चुअली आङो इंलिसाव लानायनि कारनानो जाबाय मा इंलिसनि थुनलाइफोरखौ फरायनानै जाहाथे आङो माने बर'आवबोथ' गोबां लिरगिरिफोर दङ ओमफ्राय इंलिसनि लिरनायफोरा एसे आलादा जायो नालाय बिसोरनिखौ फरायनानै जाहाथे आङो माने बिसोरनि स्टाइलखौ जोंनाव लाबोनो हायो बिसोर माबायदि लिरो बेखौ मोन्थिनो हायो बेखायसो माने लिटारेचाराव लानाय जादों आरो थारमाने इंलिस लिटारेचाराव नोंथाङा माने मास्टार डिग्रि खालामबाय थादों बयनिखौबो इंलिसाव लांनायनि माबा मोनसे प्रिप्लेन दं ओरैनो सारथ' आङो इंलिसावबो लिरो माबाफोरखौ सुंद' सल'खौ दासिम लिराखै खिन्थु खन्थाइफोरखौ लिरदोंमोन बेखौ आङो बेलेग मोनसे मुंजोंसो लिरदोंमोन एक्चुअली आंनि बे रियेल नामखौ निकनेमाव लिरदोंमोन बांद्राय लिराखै मेगाजिनफ्राव सेबखांजादों आरो आচ্ছা बे इंराजि जेनाखि नोंथाङा थुनलाइयाव लिरनाय होदों बेनि जेनाखि माबा थीम बेयो मा बांसिनै बे एक्चुअली सार खन्थाइसोमोन एक्चुअली बे खन्थाइफोरा माने मेगाजिनाव सेबखांजादों बिनि थीमफोरा बिदिनो खायसे खायसेया नेचारखौ लानानै लिरनाय खायसे खायसेया आंनि माने जिउनि माबाफोरखौ प्रब्लेमफोरखौ लानानै लिरनाय बिदि माने मोनसे खन्थाइ लिरदोंमोन फ्लाड मुंनि आरो इंलिसाव बेयाव माने फ्लाड माने दैबानाखौ मोदैजों रुजुनानै लिरदोंमोन आरो सार लाइफनि प्रब्लेम लाइफ स्ट्रागल इंराजियाव लिरनाय औ इंराजियाव लिरदोंमोन आरो नोंथाङा जेनाखि बिजाब दा दिहुनदों आरो दिहुननो लाबाय थादों दा बे बिजाब दिहुननायनि थाखाय नोंथाङा बेसेबां माने रिसर्सनि माने खामानि मावनो गोनां जानाय रिसर्सनि खामानि मावनो गोनां जानाय माने सार ओरैनोथ' जेनेबा माखासे प्रब्लेम जाखायो नङा होमबा मानसिफ्रा बिदिनो आं माने बिजाब दिहुननो बिदि आखायाव लाखायाखैमोन आरो मानसिफोरखौ नुनानै गोसोबो जादोंमोनबाबो न'खरनि कन्डिसनफोरखौ नायनानै आं माने बिजाब दिहुनगोन होननानै आं मालाबाबो सानफेराखैमोन आरो दा नैबे बिथिङाव फैनानै माखासे नोंथांमोनखौबो लोगो मोनबाय आरो माखासे लिरगिरि बिथांमोनखौबो लोगो मोनबाय बिदिबो लोगो मोनगोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन आरो माने ओमफ्राय बिदिनो दावहारु आदा होननाय जोंनि जायगानि आदा सासे दं बे आदायाबो माने जोबोद थुलुंगा होबाय आरो आंखौ नोङो माने बिजाब दिहुनदो होननानै बिदिनो बुंबाय आरो आंनि प्रब्लेमफोरखौ मिथिखायो नालाय बिदि उनाव प्रब्लेमफोरखौ बुंनायनि उनाव बे बुंबाय हेल्प होगोनथ' बहुत मानसिफ्रा माने नोंथ' माखासे स्ट'रिफोरखौ माने नांगौ बायदि नों मेगाजिनफ्राव लिरनानै हरो बिसोरथ' नोंखौ हेल्प होथारगोन बिदि होननानै बिनि उनाव माने बिदिनो माबायदि सोरनाव माबायदि हेल्प बिनांगौ मा खालामनांगौ गासिबो आइडियासफोरखौ माने आदा दावहारुआ होबाय बिनि उनाव बिदिनो आं माने आवगायबाय आरो जेनेबा थुलुंगा मोननानै गोसोआव बोलो फैबाय बिदिनो आवगायनाय जाबाय आरो नोंथाङा लाइमोन लिरगिरि औ सार मेचिउर्ड होनना लाबाय नोंथाङा दहायनो मेचिउर्ड जाबाय साननाय हनाया माने गोरलै नंलिया होनना बुंनाय जादों उन जिउआव नोंथाङा मा जानो सानदों
अनजिअ सार एक्चुअलि आंनाथ' थांखियानो सोलाय सोल'सो जाफैबाय माने एक्चुअलि आंना क्लास माने 2013 आव आं मेट्रिक आनजाद पास जादोंथ' बिनि उनाव आंनि फरायनाया एक्चुअलि आंनि लुबैनाया आङो साइन्टिस्ट जानायनि गोसोमोन साइन्सआव फरायगोन सानदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो माखासे प्रब्लेमनि थाखाय आं हायासै साइन्सआव फरायनो दोनफिननो गोनां जादों लादोंमोन आङो क्लासाव थाङासै सानसेबो दोनफिननो गोनां जादों बिनि उनाव दा माने जिहेतु आर्टस लाइनाव फैबाय बे हिसाबै दा आङोथ' एमए फरायदों जेथिया नेट होनोसै माने बिबुंगिरि जानांगोन नङा होमबा लाइनानो बेनोखा जाबाय थेवबो माने उनाव थांनानै आं माने इउपिएससि एग्जामफोरखौ होनो होननानै सानो आरो एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव थांनो बे लाइनाव थांनो होननानै सानो दा बेसे जाफुंगोन बेखौ बुंनो हाला थिगैनो दं नोंथांनि एम्बिसना आरो लाइमोन जिउ बा लाइमोन बैसो बे जोबोद सौग्रावनाय लाबोयो नोंथांनि जिउआव मा मा सौग्रावनाय लाबोदों आंनि जिउआव बिदि सौग्रावनाय लाबोदोंबाथ' सार माने बिदिनो खायसे खायसे आंनि जिउआव एसेबां माने सौग्रावनाय लाबोआखैब्लाबो माने बेसिकेलि आंनो माने नखरारि कन्डिसनानो माने जोबोद प्रब्लेम लाबोदों आरो थेवबो माने जिहेतु आंनि आफाखौ माने जोबोद बाख्नायनांगोन थारमाने बेलेगनि बिमा बिफायाथ' मेट्रिक होखांनायनि उनावनो फरायनायखौ दोनथ' होखायो नङा होमबा सार आरो मानसिफ्रा बुङो आरो माने नोंसानि नखरनि कन्डिसनखौ नायनानै माने फिसाजोफोरखौ एसेबां फरायहोथावथाव नुवा बिदिनो आरो बुङो आरो माने ओमफ्राय थेवबोदि जेनेबा एसेबां माने आगबारनानै नै दिनै बेसिम सफैहोनो हादों एम ए लेभेलसिम आरो माने आब'आबोथ' जोबखाबाय बे लेभेलसिम सफैहोनो हानायखाय मानसिफ्रा माने बुङो आरो एसेबां माने प्रब्लेमनि गेजेरावबो नोंसोरखौ जे बेसेबां फरायहोदो बेनो बहुत होननानै बहुत माने बाख्नायो आरो जेनेबा आफानि मावनाय मानायखौ बेखायनो माने नखरारि प्रब्लेमानो माने मेन आरो आंनियाव साबैसे बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंहा आब' सासे दङ ओमफ्राय फंबाय सासे दं ओमफ्राय आइ आफा थारमाने नोंथाङा बुंनो लाबाय थादों जे नोंनि बिफा बा बिमा न'खर बे रांखान्थि बिथिङाव इसिबां माने सारभाइभ नङा आरो माने गोबां मानसिफ्राबो बुंनो जादों जे न'खरनि जिनि कन्डिसन बेखौ नायनानैहाय फिसा हिन्जावखौ एफाबां फोरोंनाङा होनना बुंनाय जादों नोंथाङा जोंनि बर' समाजनो मा बोसोन होनो नागिरो बोसोना बेनो जेनेबा जेसेबां प्रब्लेमानो जायाथों आरो जिहेतु माने आं मानसिफोरखौ बुङो बिदिन्थि होयो जोंना गामियावबो माने गोबां दङ फरायनायबो दं फरायैबो दं आं बुङो आरो जेनेबा जोंहानि आफायानो इमान खस्थ' खालामनानै जोंखौ दिनैसिम माने फरायनायनि बिथिङाव आरो माबा मोनसे नांगौ जायोब्ला कुनु दिन माने नाङा बा हाया होनफेराखै आरो बेखायनो जेनेबा जेसेबां हायो आगबारिनांगौ आरो दावगानो होनो जुजिनांगौ फिसा हिन्जावानो जा फिसा हौवायानो जा जाहा आफाखौ बुङोनो मानसिफ्रा फिसा हिन्जावखौ मानो एसेबां फरायहोदो इसोरथ' बेलेगनि न'आवसो थांगोन फिसा हौवाखौ मानो फरायहोआखै बिदि माने बिसोरनि मथे माने फिसा हौवाखौ माने बेलेग लाइनाव फरायहोनांगौ फिसाजोफोरखौ दोनथ'नांसिगौ आरो नोंथांनि निजा बानबुंथिया मा जेनेबा होनदों जाहैबाय गुबुनफोरा जे फिसा हिन्जावखौ फोरोंनाय माने गुबुनावसो थांनाय दानो गुबुनावसो न' बारलांगोन ओरै होननाय जादों समाजनिफ्राय दा नोंथाङा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे बेलायावथ' मा बुंनो सानो माने बुंनांगौआ गोबां सार जोबनो थाङा एक्चुअलि फिसा हिन्जाव फिसा हौवा बेवहाय माने जेबो फाराग लाखिनो नाङा एक्चुअलि आरो बेफोरखौनो बेस खालामनानै आंनि स्ट'रि दङ आरो बेवहाय मोनगोन नोंथांनि सुंद' सल' बिजाबाव स्ट'रियावनो बेफोर खोथाया दं मोनसे दङ बेयाव नैबेहाय मोनसे दङ स्ट'रि मा मुंमोन बियो बेला फिनजाय खिथेर मेन स्ट'रियानो बेनो माने फिसाजोखौ माने फार्स्टआव माने फिसाजो जोनोम जादों होननानै बिफाया नेग्लेक्ट खालामना गारनानै थाङो उनावहाय गावा जेब्ला माने जब्रा बेमार जायोना बे टाइमाव उनाव फिसाजोआ माने डक्टर फरायबाय मालायजों खांजानानै ओमफ्राय डक्टर फरायनानै माने फिसाजोआनो बेखौ नायनांगौ जाबाय बेवहाय माने रियेलाइज जायो जे आंनि आफायाथ' आंखौ बिदि खालामदोंमोन आं आफानि सायाव खिथेर लानांगौ बिदि ना सानोमोन बे सल'आव दङ आरो बे सल'आनो मेन आरो बे फिसा हिन्जाव बेसिकेलि माने मेल डमिनेटेड ससाइटियाव माबायदि वमेनफोरा नोंथाङा मेल डमिनेसन ससाइटिखौ सोंखारिनानै लिरनाय जादों बेवहाय एसे सोंखारिनाय जादों आरो नोंथाङा जे फेमिनिस्ट जाहैबाय नोंथाङा होनब्ला नोंथाङा फेमिनिस्ट जाहैबाय आइजोआरि माने जे नोंथाङाबो न'नि बाहागो मोनफानांगौ होननाय जादों आरो बे खायसे खायसे स्ट'रियाव बिदिबो दं आरो एसे माने आं गावनि लाइफनि नङा खोथाया बे नङा खिन्थु माने नुदों आरो आङो आरो बर'नि समाजावथ' मोनसे खोथा दङ जे गोरजिया लानाय नोंथाङा बेखौ मा बुङो गोरजिया लानाय माने थेवबो माने बे बिथिङाव गोरजिया लानाय हुदाया दंब्लाबो जोंनि बर' समाज नायनो थांबाथ' सार जोंनि बर' समाजा गासिबो माने निखावरियानो जोब आरो जायफोरा गोरजिया लाखोयो बिसोर एसे गोजौ लेभेल एसे थाखा फैसा गोनां जायो खायसे खायसे माने थाखा फैसा थाबानो प्रब्लेम फैयो माने गैयाबासो प्रब्लेमा फैयो होननाय मोनसे खोथा दंना सार माने थाखा फैसा गोनांफोरनिया प्रब्लेमा बारा जाया नालाय बिसोरनिया एसे बुजिलायनाया थायो बांसिनावनो आरो नुनो मोनो थाखा फैसा गैयाबासो माने बांसिन नांलाय खमलाय आंखाल जायो जेब्ला होमबानिया मानसिफ्रा माने माबा जालाङो अभाबते सभाब नस्त
नोंथाङाथ' माने मेचुर होननानैबो लाखादों आरो मेचुरखाबो जेरै नोंथाङा दा मास्टार डिग्रि फरायगासिनो दङ मुलुगसोलोंसालियाव नोंथाङा फरायदों आरो इंलिस माने डिपार्टमेन्टआव फरायदों हिसाबै नोंथाङा बायजो मुलुगखौबो नोंथाङा गोबांथार मोन्थिनो मोननानै दङ दा नोंथांनि जिउआव बे बर' समाजनि सौग्रावनाय बिथिं जेरैहाय बुरजाथार फरायहोनाङा होननाय जादों आरो न' बारलांनायनि खोथा बुंनाय जादों दा नोंथाङा मा जानो सानदों न' बारलांनो लुबैदों ना न'आवनो थानानैहाय माने जोहोलाव लाबोनो नागिरदों गोजा लानो लुबैदों नङा सार एक्सुवेलि बेबायदिखौ आं साना माने सासे हिन्जावसा जानानै मानसिफ्रा सानो नङा होमबा सार जेनेबा हौवासायाल' खामायनांगौ हौवासायाल' जाहोनांगौ नङा होमबा हिन्जावखौ लाबोगोन हौवासाया बिसो जाहोगोन बिदि मोनसे साननाया दंखायो खिन्थु आंनि साननाया मा जों हिन्जावसाबाबो जों माने लेखा फरायबाय माबा मोनसे खामानि मावबाय गभर्नमेन्ट साख्रि मोननायाथ' एसेबां इजि नङा गभर्नमेन्ट साख्रिनि अनगायैबोथ' गुबुन खामानि दङ जेनेबा प्राइभेटफोरबाबो जिखुनु गावारि हाबा आरो गावारि हाबा मावनानै माने गाव सेल्फ माने इस्टाब्लिश जानांगौ आरो हिन्जावफ्राबो सेल्फ इस्टाब्लिश जानानै माने न'खर सालायनो हानाय गोहोआ थानांगौ मालायनि सिङाव थानो नाङा थारमाने आচ্ছা नोंथाङा होमबा रोखा बुंनो लायाखिसै जे नोंथाङा गोरजा लाखिगोन ना न' बारलांगोन बेखौ नोंथाङा बुङाखिसै नङा सार माने आं बिदि गोरजा लाखिया जेनेबा न'खौ बारलांगोन खिन्थु माने आं गाव इस्टाब्लिश जागोन आं गावनि नांगौखौ गाव गावनो बानायगोन गावनो जिउ खांनायनि राहाखौ लागोन आरो नांगौ जायोब्ला माने जोहोलावखौ लानानै फैगोन ओरै जादों आरो मोजां खोथा नोंथांनि बे आर्गुमेन्टआ आरो मोनसे जाहैबाय जे जोंनि फैबाय थानाय समाज बे फैबाय थानाय समाजा जोङो सोद्रोम फारसे थांखानांगोनखा बे नोंथांनि मोन्दांथियाव फैदों आरो नोंथाङा बेफोरखौ बिजाबाव लिरदों होनना बुंनाय जादों औ दा बे हिसाबैहाय आरो ओरैबो जायो जोंनि समाजाव सानो जे माने बुरजाथार लेखा फरायोब्ला बेखौ मोनहासनाय नङा थारमाने गोजौथार बिफांनिफ्राय साया मोना होननाय जायो गोबां हौवाफ्राबो माने बे बुरजाथार लेखा फरायनायखौहाय हाबा लानो गियो दा नोंथांनि बेलायाव माबायदि जादों बेनो सार प्रब्लेमा माने बांद्राय लेखा फरायबा खोथाफोरखौ एसे बांद्राय मोनथिनाय जायो नालाय ओमफ्राय बिदिनो मा होनगोन दा बिदि कमिउनिकेसन प्रब्लेम एसे प्रब्लेम जायो आरो जेनेबा खोथा बाथ्रायाव जेना जाहैयो नालाय जेसेबां गियान मोनो एसेबां माने थांनो हायो बिदिनो जोंना माने एम ए आव मोनसे माबा दं आरो साबजेक्ट दं जेन्डार स्टाडिस होननाय बेवहायनो जों गासिबो मोनजोबो दा आं जिखिना खोथा बुंदों बेवहायनो मोनजोबो नोंथां बुङोब्ला जोंहा बै उन जोलैफ्रा बुजिनो गोरलै जागोन माने बेवहाय जों लेखा रोंबाय आर्गुमेन्ट होनो हानाय जायो माने उल्था आरो सोरबा सारा माबा मोनसे बुंबाय हमनानै ला आंखो होमबाने आं उल्था माने एन्सारखौ मिथिखानानै थायो बेवहाय माने आंबो जेना साराबो जेनला बिदि जाहैबाय समान समान जाहैबाय पावारा बेवहाय एसे माने बिजिरसानि गेजेरावहाय माने प्रब्लेमा जायो आरो गोरोबलायि जानाय फैयो होनना बुंनाय जादों ना हौवाया गोरोंब्लाथ' आरो प्रब्लेम गैलिया औ एसे माने बुजिलायनाय जानांगौ रियेलाइज माने थानांगौ आरो बिदि थानांगौ आरो जेनेबा आच्छा माने एंगेजमेन्ट दंखायो नामा नोंथाङा बिदिथ' नङा सार जेनेबा थेवबो आङो उननि लाइफआव जाहाथे जेनेबा आंखौ बुजिनाय माने माबा मानसि मोनो बेखौ होननानै सानो आरो जेनेबा समान समान फरायनायबाबो माने ओरै एक्सुवेलिथ' मानसिफ्रा बयबो समान समान माबाखौनो लुगैखायो नङा होमबा सार बेखायनो जेनेबा आंनिख्रुइ ल' लेभेलनिखौ आं लुगैया आरो आच्छा माने समान बैसो आरो समान माने फरायनाय स्टाडि गोरों बेबायदि स्टेटासजों थानायखौ लुबैनाय जादों मोनाब्ला गोबां आदुंगारि जाबाय होनना बुंनाय जादों बर'आव गोबांथार माने समायना समायना आइजो जेरै नोंथाङाबोथ' समायनाखा समायना समायना आइजोफोर दङ होनदों दा बे लेखाफोरा बुरजा जाबाय साख्रिबो गिदिर मोनबाय दाना बिसोरखौ जुलि लानो थाखाय जोंहा हौवाफोर मोननो थांला जायनि थाखाय गोबांथा माने आइजोफोरा माने सिख्लाफोरा आदुंगारि जायो बेबो नोंथांनि बुंनांगौ एक्चुअली बे खोथाखौ लानानैनो जोंहा माखासे गेदेमा बिथांमोना मेल मिटिङाव लेक्सारखौ होयो थारमाने हौवाफोरनिसिम मोनसे रिकुवेस्ट थासिगोन आरो आंनिफ्राय जेनेबा ओरैनोथ' आइजोआ जेसेबां फरायो एसेबां बैसोआ बारलाङो नङा होमबा सार दा जों आं एम ए फोजोबसै हमनानै ला एम ए फोजोबबा आं 23-24 जाखानोसै एम ए खौ फोजोबबानोथ' आंनि फरायनाया जोबा आरो बिनि उनाव आं माखौबा फरायबावनो गोसो जागोन बा 30-35 सिम फरायनायानो सोलिबाय थायो बिनि उनाव माने एसे बैसोआबो रागलाङो बिना माने हाबा लानाया एसे प्रब्लेम जायो आरो बे बिथिङाव माने हौवाफ्राबो एसे बुजिनांगौ आरो माने बुजिनो माने हाबा लानो आवगायबोनांगौ दा हौवा बे समहालागैथ' नोंथां दहाय बुंनाय बायदि बै स्टेटासनि हौवाखौ मोनहैला बेहा अलरेडि हाबा जाखाजोब्बाय नोंथांखौ हाबा लाथावथावा हाबा जाखाजोब्बाय मा जाबावनांगौ बे बिथिङाव दा आं मा बुंबावनो सार जेनेबा
खायफा खायफाथ' हाबा जायालासिनो जानायनि आगोलावनो फरायबाय थानांगौ बेबो नङा हाबा जानानैबो गोबां फरायनाय बिदिन्थि दं माने हाबानि उनावबो फरायनोखौ हायो आरो माने एक्चुअलि माने मोनसे खोथाया बे जेनेबा बिहामजो लाबोनायनि उनाव बिखुनजोफोरा माने बिहामजोखौ गावनि माने फिसाजो बायदि अननो रोंनाय गुना थानांगौ आरो होमबानिया बे मोनसे सिटुएसना माने फैयो आरो दा नोंथांनि जेनाखि लिरनाय बिजाब लाफिनजायै गोरोन्थि बे फेमिनिज्मनि किथिर बे फेमिनिज्मनि जिथुनाखि माने थटखौ बहाय नोंथाङा प्लेस खालामनो नाजादों दा बैफोर बाथ्राफोरनो रज'नाय जादों बे जाहैबाय दा आं खोथाय बाथ्राय नोंथांखौ बुंनोसै जे नोंथांखौथ' सोरबा प्रप'जाल होनाय दंखायोमोन बे प्रप'जाल होनाय मानसिया दा मा मावनानै दं बिदिनो सार माने एक्चुअलि आङो माने गावनि माबाखौ बांसिन आरो गावनि उनाव आं फिउचाराव मा जागोन बेखौ बांसिन फकास होयो नालाय बेखायनो आं माने आंखौ सोरबा बिदि ओरैनोथ' जों फेसबुक नायो वाट्सएप नायो बेफोरबायदि जेनेबा सोरबाफोर बिदि रायदाव हरग्रायाथ' बहुत थायो खिन्थु आं बारा माबाया आरो लाइक होआखै आरो जेनेबा बारा स्कप होआखै बारा जेरै प्रप'जाला फैदों खिन्थु आंहा फरायनांगौ फरायग्रोनोसै ओरै जादों आं गावनि लाइफआव माने आगबारिग्रोनोसै बिदि आरो दा नोंथाङा बेसेबां बुरजा फरायनो सिमां लादों ओरैनोथ' सार आंनि लुबैनाया माने जुदि आंनि न'खरा मोजां मोनबा आंनि लुबैनाया बेमोन आरो आं एम ए खौ कमप्लिट खालामनानै आरोबाव माने एक्सट्रा कर्स माने LLB LLM बेखौ लाबावोमोन आरो थेवबो आं सानगासिनो लानो हायो नामा होननानै जाहाथे माने माखासे नलेजफोरखौ आं मोनो ओमफ्राय जाहाथे माने समाजाव स्ट'रिनि गेजेरजों बा बिदि बिबुंथिनि गेजेरजों माने आइजोफोरखौ गोख्रों खालामनो हायो माने वमेन एम्पावारमेन्टनि माखासे दायो हाबाफारि लायोना मिटिंफोराव बिदि माने बे लेभेलखौ आं बिराद लुगैयो थारमाने बेखायनो LLB लानो गोसोआ माने आयेनफोरखौ मिथिनाय आरो जेनेबा माबायदि आयेन माने गादब जाना थानो गोसो गैया आरो माने दासान्दि जोंनि बर'नि समाज बुङोब्ला जोबोद माने गुलाय गुजायाव दं होननानै बुंजायो जे बर' समाजनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो जों गोबांथार बाथ्रा जोङो मख'नांगौ जायो जेरैहाय पलिटिकेल प्रब्लेम रिलिजियास प्रब्लेम आरो बिदिनो गोबांथार माने इस्युसफोर जोंनावहाय दा नुजादों बर' समाजावहाय दा बे हिसाबै आरो माने राजखान्थियावनो आलादा हादोर दाबिनायनि बाथ्रा फैदों गोबांथार गौथुमफोरा हाथियार लानानै माने जुजिगासिनो दङ दा बेफोर बे बिथिङा जोंनि बर' हारिखौहाय जोबोद माने जुब्रा खालामदों पंगु खालामदों बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौआ मा बे बेलायाव सार आंनि बुंनांगौआ एक्चुअलि मानसिफ्रा गासिबो दायो पावार हांगार जाजोब्बाय खायफा माने पावारनि थाखाय लुबैयो खिन्थु पावारनि थाखायनो जोंनि पाब्लिकफोरखौ माने गाज्रि डिरेक्सन होनानै माने साननायखौनो नेगेटिभ खालामनानै दोनो जायनि जाहोनाव दा नै बर'जों बर'नो आबसुन आरो BPF होनबा मोखांजों मोखां नायलायनो हाया दा एसे गोरोबनायाव फैनाय बायदि जाबाय खिन्थु बै टाइमाव 2017-18 टाइमाव बे बांसिनमोन आरो जोंनि गामियावनो बहुत जादों बिदिया खायफाया बिदि जेनेबा बिहामजो बिखुनजो माथो होलायलायै माने फिसाज्लाजों बिमाजों राव होलायलायै बेफोरबायदि प्रब्लेमा नुजादों बेखायनो जेनेबा गासिबो जोंनि पाब्लिकफोराबो बुजिनो सोलोंनांसिगौ ओमफ्राय माने जोनोमनिफ्रायनो जोंना माने समाजनि खोथा बा बर' हारि नों जे बर' बे माने साननायखौ जोंना होआ माने बिमा बिफाया एसे आलादा रोखोमै लांनो नागिरो जेराव फैसा बेयावसो मानसि होननाय बायदि लांनो नागिरो खिन्थु माने बे खोथाखौ खालामनाङा आरो एसे बुजिलायनांगौ गावजों गाव बुजिलायनाया थाबानो गासिबो सल्भ जागोन आरो आंनि बायदिबा ओरैनो आंनि बुंनो लुगैनाया बेनो माने गासिबो गावजों गाव बुजिलायनांगौ माने हारि हिसाबै थांना थानांगौबाथ' दा जोङो बेखौनो खालामनांसिगोन नङा होनबा सार आरो जुदि जोङो गावजों गाव नांलायलायबाय थायोबा गावजों गाव बुखिलायबाय थायोबा मोनसे समाव माने आगोलाव जेनेखि जों डमिनेट खालामना दोनजादोंमोन आरो नेक्स्टआव माने बिदिनो जागोन आरो जुदि जों गावजों गाव बुजिलायाबा बयबो बुजिलायनांसिगोन बिदि आरो सार नोंथाङा सासे लाइमोन लिरगिरि सार लाइमोन लिरगिरि हिसाबैहाय नोंथाङा उन समावहाय बे बर' राव थुनलाइखौ माबायदियै डिल खालामनो लुबैदों एक्चुअलि सार आंनि लुबैनाया जोंना माखासे माने वेस्टार्न लिरगिरिफोर आरो जेनेबा बिसोरनि लिरनायफोरखौ जों फरायनांगौ फरायनानै माने बिसोरनि आइडियासफोरखौ लाबोनांगौ समाजनि माखासे माने जोंनाथ' आगोलनिफ्राय जोंना हिस्ट्रि गैयामोन हिस्ट्रिखौ जों दासो लिरनो सोलोंदों नङा होमबा सार जों जोंनि हिस्ट्रिखौ लिरनांगौ
माने जेनेखे दायो बर'फ्रा माबायदि प्रब्लेम मोनगासिनो बा मारै सोलिगासिनो बर'नि थानाय गासिबो हारिमुखौ माने देखायनांगौ आरो लिरनायनि गेजेरजों बेफोर माने उनाव अरायथा जानानै थालांगोन दिनैनिफ्राय हमनानै ला 10-20 बोसोरनि उनाव मा जाहैगोन जोंथ' बेखौ बुंनो हाला सार जुदि लिरनानै गालाङोबा आरो बेफोरखौ जुदि इंलिसफोराव ट्रेन्सलेट खालामनानै गालाङोबा बा एसामिस जिखुनु भाषायाव जुदि माबानो सोलायनानै गालाङोब्ला गासिबो फरायनो मोनगोन बुजिगोन जोंनि माने जों बर' होननाय मोनसे जाति जे दङ बेखौ माने जों गोसारहोनो हागोन आरो जेनेबा बेखायनो जों लाइमोन लिरगिरिफ्रा गासिबो बेवहाय माने बाहागो लानांगौ लिरनांगौ जोंनि माबायदि प्रब्लेम आरो समाजनो माने मोजां मेसेज होनो नाजानांगौ आरो लिरनायनि गेजेरजों बेनो सार आंनि लुबैनाया नोंथाङा जोंनो गोबांथार सम होबाय बेनि थाखाय नोंथांनो गोजोननाय बावदों आरो जोंहा गोबां सम गैया नोंथाङा लाइमोन लिरगिरि नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि 59 माने जोंनि बोसोर जथुम्मा बेनि सासे मैखोम मावथि होननानै मोनथिनो मोननाय जादों नोंथांनि बिखायाव माने बेस दंखायो दा बेखिनि समाव नोंथांनो गोजोननाय होबाय आरो जों बेखिनिजोंनो दिनै नोंथांजों लानाय मोगा-मोगिखौ जों फोजोबनो सानदों जोङो बेखिनियावनो सेल्फ हेल्प रानि बर'जों लानाय मोगा-मोगिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय